एवगासिनो आरोना सोरबा सोरना बिदि सङो जों दाउ बेदरजों मजा मोनजासिम खुमब्राखौ दिनै हेलौ बरायबाय बयखौबो नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ नायलायदो बे दिनैनि भिडिअ आरो मजासिन जाबावगोन मजा जानायनि भिडिअ नायदो नोंथांमोना संगासिनो जोंहा नै सासे नै बेयो मा दाउ बेदर लोगोसे बेजों होफागोन नै बेखौ सिनायदों बेयो मा खुमब्रा दाउ बेदर दिनै मोनजागोन जोंहा संगासिनो नै एलमानाबो जागोन ने जोंहा हाथाय गेसावा गोथाव जाखाथारगोन गोथाव बरिया चाकाचाक सोरबा सोरबा लुगैलायदोंसो खोमा ना खुमब्राजों दाउ बेदरजों नै दाउखौ बरिया एवना लाग्रोबाय बिनि उनाव खुमब्राखौ लागावसिगोन दायो नायलांबाय था गेसमोन नायलांबाय था बरिया बेदरखौ एवख्रुबना लाबाय दायो खुमब्राखौ होसिगोन आरोना खुमब्राजों दाउ बेदरजों गोबाव जाबायमोन मोनजाया ना मोनजाफिनलायसिगोन मोनजालायसिगोन दिनैनि खुमब्राजों दाउजों सोर गोथाव मोनो खुमब्रा दाउखौ कमेन्ट खालामदो आरोना खुमब्रा फिथाइया 80 थाखा थाइसेयावनो 80 थाखा 80 रुपिस थाइसेयावनो दाउआथ' न'निसो लकेल संबाय आरोना नै गोथाव मोनामखाबाय बेदरहा एवख्राबनानै नै एवगासिनो आरोना सोरना बिदि सङो जोंना बिदि सङो नै हिनजावा उलुसु wah gegem kak lagu baik kumrah ke ini wah tahu bedok dong moja menjasing kumrah ke ini ini lu boleh ini lu sedang jahaladang nih लगाओ jangan sehatre bedang थाइसेयानो गुदुं जाथारना थाइसेयानो बरिया दाउ बेदरजों गाइसमोन जाथावना नुखादोंना मा बुङो नोंसोरो जाथावना नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामदो रेबबासो होनांसिगोन ना इसे इसे होना रेब होनानै ओंखामाबो जोसासो नै जोसा दाउखौ जोसासो होनो ना मा होनो बिथिं आरो खोबना होदो दसे Yên ra lại là chứ
Đây guys, mình jalannya kumra daun bedor slow है लगाउँछु लगाबाय phần rồi vô đều sang lẽ đâu giờ để vào đúng sao luôn đi đấy nó chưa thành nhiều thế nhá mình chỉ làm bên này đi बरिया गोथाव दाउ बेदर खुमब्रा सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामदो ना दोनथ'बाय दे बाय।